हानि केलेंकारि मैनागुरि आरो गेवलांगुरि गामियाव सोमजिदों हानि केलेंकारि। रायजोआ गुबुन हारसिंनि थाखाय रावनोबो हा हगारा। रायजोनि हाया रायजोआवनो थानांगौ। दिनै चिरां जिल्ला सिडली बेंखननि सिङाव थानाय काजलगाव मैनागुरि आरो गेवलांगुरिनि गोथै गारग्रा हाखौ माइनाव मुंनि सासे सुबुङा गावनि मुङाव नामजारि खालामनो नाजानायखौ लानानै गोख्रों हेंथा होदों गामिनि रायजो राजाफोरा। लोगोसे बे हाखौ फेरलेबसेबो सोरबा सासेनि मुङाव हगारनानै होनो हाया होननानै अजद दिखांदों रायजो राजाफोरा। दिनैहाय नै दाख्लैनिफ्राय जिनेखि माने जोङो नैबे सिडली सार्केल अफिसनि जिनेखि माने मा होनो बेखौ मण्डल बिथाङा नंखाय एलिगेसन लाबोबाय थादों जोंनि मैनागुरि आरो गेवलांगुरिनि मोनसे हा एलटमेन्टनि थाखाय जों एप्लाइ खालामदोंमोन। बे एप्लाइ खालामनायाव जोंनिखौ नाथ्रोद बायदिसिना रोखोमनि गाज्रि बिहेभ खालामबाय थादोंमोन आरो जोङो फिल्डआव लाबोदोंमोन बेखौ। फिल्डआव लाबोनाय समाव बियो नायलांनाय टाइमाव बियो बारा गुरुत्व होआ खालामदों। बेबायदि खालामदोंमोन। मानो होनना बुङोबा जोङो रां रुफा हरनो हायाखै। रां रुफानि सायाव बांसिन सोनारो बिथाङा। जाय खार'नाव जोंखौ नंखाय एलिगेसन लाबोनानै रायजोनि नङा बा सोरबा बिक्ति सोरबा एमएलएनि बाय बाहागिनि होननानै बुंदों। बियो एमएलएनि बाय बाहागिबो नङा, बे रायजोनि फंबाय उनिखौ दहाय बुंनाय बायदि फंबाय उनिया गावनि खामानि अनसुला बसुमतारीखौ जि माने नंखाय एलिगेसन लाबोदों, गावनि बिक्तिनि थाखाय थाबायदों बा माबा एमएलएनि फंबाय होननानै नंखाय गावनि दायनिखौ बारग'नो नागिरदों थाखा जानानै। दा बेखौ जों माब्लाबा मानिया। नैबे हाया जाहैबाय जों जोनोम जायैनि सिगांनिफ्रायनो आंनि बैसोआ दा 37 बोसोर बैसो जानायनिफ्राय आं बेखौ लांदां रायजोनि कभाराव दंमोन बियो। मोसौ फोथार बिदि फुजा होग्रा बेबायदिमोन। ओमफ्राय नै जाय बिथाङा नैबे हाखौ लानानै एप्लाइ खालामदोंमोन, प्रप'जाल फाथायदोंमोन, बे बिथाङा खनसेल' नङा खननै जाबाय। सिगाङाव जि माने आफादाव दंमोन बियो, बे आफादनि मुं लानानै बेखौ एवजोबदोंमोन। बेखौ जोंनो नांजोबगौ बेबायदि जादोंमोन। बेयावबो जोङो रायजोनिफ्राय प्रटेस्ट खालामनानै जोङो बेखौ बादा होनानै दोनदोंमोन। दा आरोबाव बेसेबा गोबाव गेप्स थानायनि उनाव नै दाख्लैसोबाव जोङो रायजोनिफ्राय जोङो थाबायनो थाखाय लाहार फाहार खालामबाय थानाय समावनो बिथाङाबो अफिसियेलि प्रप'जाल बानायनानै नंखाय गावसिनि न' दं होननानै गावसिनि आन्दाराव होननानै बेखौ 3 बिदा फंबायनि नामाव खालामदों बा एप्लाइ खालामदों। दा बेखौ जों मिथिनानै जोङो मण्डलजों थरख' बिथरख'बो जादों। बिथां सासे इन्डिभिजुवेल जिथुनाखि एप्लाइ खालामनाय बिनिखौल' बांसिन गोसो होयै माने कम्पिउटाराव आपल'ड खालामबाय आरो रायजोनिखौ नाथ्रोद बिदिनो अबेबा खनायाव दोनबाय थानाय जादों। दा बेफोरनो जों बुंनांगौआ, जोङो बेखौ 1 इन्सिबो सोरबा इन्डिभिजुवेलनि थाखाय जोङो हगारनाय जानाय नङा। बियो रायजोनिखा, मोननै रायजोनियाव दा बियो जानांगौ। दा बेखिनि जोंनि बुंनांगौआ। जोंनि माखासे हानि केलेंकारियाव नुजाफैनो हानाय मिडिया बिथांमोननिसिम आंनि गोजोन साबायखर थाबाय आरो जोंखौ हेल्प खालामनानै बेयाव फिल्डआव फैनानै नायफैनायनि थाखायबो आङो बिथांमोनखौ साबायखर बावनानै आं दिनै बे एलिगेसननि सोमोन्दै एसे बुंनो नागिरदों जे जोङो नैबे हाया, बे हाया जोङो गोदो जोङो आबै आबौनि सिगांनिफ्रायनो जोंनि बिफाफ्रा थैनानै थांबाय आरो जोङो बेखौ उन्दै समनिफ्राय नुबोखानाय। बे रायजोनि माखासे माबायाव बेंखनाव थानानै बेयाव गोबां मोसौ गुमनाय जायोमोन। जेनेबा गारजा फुजा साइड माबा खालामनानै बेंखनानै दोननाय जादों आरो बेवहाय सिगाङाव गोथै बारि नङामोन। गोथै बारियाव जोङो SSB आव थांनाय हिसाबै जोङो माखासे जेंनायाव गोलैनानै जोङो बेयावनो माखासे ससे गोथै बारि खालामनानै लानांगौ जादों आरो बे बिदिनि उनावहाय जोङो बेबायदि दोनबाय थानायाव बे जाय माने दा जोंजों नांदों मेवाइ होननाय बिथाङाबो 2006आवबो खेबसे नांखांनानै बेयाव जोङो रायजोआ माखासे प्रटेक्ट खालामनायाव बिसिरि थादों। दिनै आरो नैबे दिनैनि दिनाव जोङो नुबावबाय बे एखे माबाखौनो बियो लाफिनदों आरो बे लानायाव जों नुदों माखासे अफिसियेलाव बिराद हेल्प खालायनाय। जायनि थाखाय जोङो दाख्लै 9 थारिखआव जोङो मण्डलखौ फिल्डआव लाबोदों। मोजां गुबै देखायलाङासै जोंनो
नैबे हाखौ आरो जेब्लानाखि जों 13 थारिखआव सिअजों रायलायो सिअजों रायलायहैनाय समाव बियो गुलुं गुजुं खोथा बुङो बे उमुगनिसो सोरबा मेवाइनिसो बेखौ मावनो हाला नै बिदि बुंबाय बिदि बुंनायाव सिअआ बुंदोंमोन जे नोङो फिल्डखौ मोजाङै भेरिफाइ खालामहै बे हाया सोरनि नंगौ सोरनि नङा बेखौ भेरिफाइ खिन्थु नैबे दाख्लै 20 थारिखआव आङो फन खालाय हरफिननायाव जाबाय बेखौ आं हानानै नंला बेखौ आङो उमुगनो मावना हरबाय बिदिसो नङा नोङो फिल्डआव मोजाङै फैयालासिनो नोङोथ' बिदि मावनो मोना हिसाबै सासे मण्डल हिसाबै नोङो माखासे नैबे नोंसिनि जाखिनि मावनांगौ दायित्व जे हाया सोरनियाव माबायदि जाना दं माबायदि जाना गैया बेफोरखौ बेंखननानै सोदांनानै होनांगौआ नोंसिनि मण्डलनि दायित्व बा सिअनि दायित्व बेफोर दायित्व थासेयावबो जुदि नोङो सोरनिबा बेक्तिनि माबा मोनसे घुस जानानै माबा मोनसे थाखा जानानै बेयाव जुदि मावनानै होयोबा बे माखासे बेबायदि समस्या फैबाय थागोन जोङो बेखौनो बुंदों जे बेबायदि जाहाथे नेक्स्ट बार समस्या फैबावा आरो बे माखासे खोथाखौ बुंदों मा फिल्डआव फैनानै मोजाङै नायालासिनो आरो गासैबो माबाखौ जोंनि रायजोनि दखलखा होननानै मिथिसेयावबो बियो मा बुंदों माखासे MLA फाथायहरनाय गुन्दा बे माबा दुथां होननाय सोदोबा मा बिलाइ जोङो दा बिनि सायाव जोङो मण्डलनि सायाव जोङो माखासे आयेनारि बेबस्था जोङो लागोनखौ जों दा आंनि मथे थिग खालामदों जोङो आरो जोङो बेखौ लाखानांगोन जाहाथे भबिष्यताव बियो बेबायदि आरो माबा एलिगेसनखौ जाहाथे लाबबावनो हाया गेजेरजों आंनि जिथुनाखि बेक्तिगत मोनसे आइडेन्टिटि बे आइडेन्टिटि आरो मानहानि लाबोनायनि मोनसे जे बिथाङा मिसलिडिं स्टेटमेन्टस आनकनस्टिटिउसनेल वार्डस बाहायनानै बिथाङा एलिगेसन लाबोबाय थादों दा बेनि फारसे आङो खुब दुखु मोननाय जादों मानोना बे हाखौ बिथाङा कयेकजन बेक्तिफ्रा लोगो नांनानै पार्सनेल बानायनानै लानो नागिरदों नैबेबायदि माखासे उगुल थुगुल मिसलिडिं स्टेटमेन्टखौ होबोदलाबाय थादों नाथाय एक्सुवेल जे नोंथांमोनहाबो बेयाव सरजमिन तदन्त खालामफैनानै नायफैनानै नुबाय बे हाया जोङो बै दाजानानै होनाय कमिटि हिसाबै जोङो बेखौ नारा-नाथा जोङो रायजोनि नामाव बानायनो थाखाय बे दरनै गामिनि रायजोनि नामाव जों बेखौ एलटमेन्ट बानायनो थाखाय जोङो बेखौ प्रसेस्ता खालामबाय थादों दा बे हिसाबै